हेलो गाइस, नोंथांमोननि गेजेराव आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो बरायहरनाय थालायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोसे आरो सोरबाफोर गोदान आंनि भिडिअखौ नायसनबायदोंब्ला अन्नानै बयबो साबस्क्राइब, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे लाइक होनानै गालांबानो जाबाय दे लोगोफोर। थुदे बिदिब्ला लोगोफोर जोबजासे बयबो नायलांदो। बेहाय थुरि हाग्रा दङ। जोंनि आरोखिना बे हाया ओमफ्रायो मा होनो गासिबो माबाजोब्बाय, हाग्रा जाजोब्बाय। बेखौ खादालाया लांसै एसे, बेखौ लांनां एसे।